बे जाहैबाय लोगोफोर एक्स एनडिएफबिनि बरबरि केम्पनिमोन बे दा ओरैबायदि अबस्था नै ड्रागन गायनानै दोनदों खिन्थु ड्रागनाथ' फिथाइबो थायाखै दिनैहाय मोनसे जथुमा जादों न'आ गल आरोखि बैयो रेस्ट हाउस जागोन बै खाथियावहाय बैजों केम्प कमान्डारनो बिएसएम एडजुटेन्ट बा सोरबा सोरबा बायदि रोखोम केम्प दैदेनग्राफ्रा जिरायोमोन खिन्थु नैबेथिंजाय दा ओंखाम जाग्रा किटचेन नैबे ओंखाम संग्रा ओंखाम जाग्राथ' नङा जाग्राबो लोगोसे संग्राबो किटचेनमोन दाथ' नै बोरमा थायो नैबे डाइनिं हल नैबेफोरबायदि अन्थाइ गिदिर गिदिर दंमोन बेफोरबायदि ओमफ्राय नैबावहाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोर थायोमोन नायनानै लानि दे एसे मा अबस्था बावहाय गैयाब्लाबो बिसनाया मोनथामसो दङमोन गंथामसो बिसना सोना दोननाय दङमोन ओमफ्राय कारेन्ट सारेन्ट गासिबो दंजोबोमोन खिन्थु नै दा गैला फेनबो दंमोन गैला दा फेनाबो जोब्बाय बै मोनसे जेनेरेल जागोन बियो गैयाब्लाबो 20 जन 10 जनसो उन्दुखायो नै बावहाय दा नै बोरमा खि अबस्था गाज्रि बेफोरखौ जुदि मेनटेन खालामोमोनबाना एसे जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि एसे मोजां माबा खालामोब्ला मोजां जागौमोन हयथ' टयलेटनो मानो बेफोरो ओंखाम संग्राथ' नङा बियो हयथ'बा बन दोनग्रा जागोन बाउन्डारिया बिराद गिदिरमोन बियो केम्पआ ओरैबायदि बाबा दा नैबे बे जाहैबाय ग्राउन्ड बावहायनो बेलासियाव सेंग्राफोरा एक्सारसाइज मर्निं खालामोमोन आरोखि ओमफ्राय नै बेफोरबायदि केम्प आर्मिफोर थायोमोन बड'लेण्ड आर्मिफोर थायोमोन बे हालोद जाहैबाय आरोखि हालोदा अबस्था गाज्रि जानानै दङ ओमफ्राय नै बेबो बोरमा खिजोबनानै दङ आरोखि गैला लिडारफोर उन्दुनायाव नायहैनि बेजोंबो मोनसे लामा दं ओरैहाय माने न'फ्राव थांनाय सेन्ट्रि बांखार बे फिसानो थारलायनाय बे बांखार नैबे आरोखि बे हालाद जानानै थाबाय अबस्था गाज्रि ओमफ्राय ओरैबो एनडिएफबिनि फेमिलिफोरबो दंदांगोनलै मालाबा दावराव जालायनाय खोनाबाय थायो ओरैहाय सम सम हानिनो मानिनो माबा माबि दावराव दावसि जालायबाय थानायखौ खोनायो हाग्राया ओरैबायदि दुजोबबाय नै बेबा लामा बबेयाव थाङो आच्छा कारेन्टबो दंखा सफैजोबखाबाय माने बांखारा आरो हाग्रा दुजोबबाय सेसखा बेफोरखौ एसे जुदि मोजां मेनटेन खालामोमोनबा गबिन्द चन्द्र बसुमतारिया डिपुटि चिफ लायनो डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया हायो मावनो गोसोब्ला खिन्थु बियो बयनिख्रुइ दा गाज्रि मोनजासिनासो दङ रायजो राजाजों लोगोसे आरो आफादनि सोद्रोमाफोरजोंबो गाज्रि मोनजानानै दङ नै बेफोरबायदिमोन कारेन्टआ दासिमबो दङमोन बेफोर सेंग्राफोर लिडारथ' नङा सेंग्राफोर ओरैहाय जिरायग्रा रेस्ट हाउस लिडारफोरनि रुममोन बियो बेफोरो लिडार जिरायग्रा रेस्ट हाउस बियो ओमफ्राय बैफोरजोंबो न' दङ दंफांफ्राबो गैला मा भान्डार आच्छा सिलाय दोनग्राया आर्म्स हाथियार दोनोमोन जेब्ला बेयाव केम्प थाफैयोना दाथ' औ एसपिनावसो थायोमोन नालाय बे समाव आच्छा बेलाय दालाय थाला मारिजोब्बायसो माथो बेलाय नै बावहाय सोर दङ नायनि एनडिएफबिनि केम्पमोन नालाय ओमफ्रायथ' आरो माथो होनना बुंनो नै खेबनांगौबा र' नै बे बावहाय जाहैबाय जेनेरेल बोरमा खियाना ओरैबायदि बोरमा खिखौ मैल' गैयिफोरबायदि खालामो नाथायबा खिन्थु बोरमा खिया ओरैबायदि हासारखा नै बावहाय बोरमा खि दं बैजों दामोलसे बे जेनेरेल ज' उन्दुयोमोन बे केम्पआव आं फैफेराखैमोन दे दिनै फार्स्ट टाइम जोबनायनि आफाद डिसबेन्ड जाखांनायनि सिगांबो फैफेराखै आरो डिसबेन्ड जाखांनायनि उनाव दिनै लास्ट आरोखि बेजों आर्मिफोर बड'लेण्ड आर्मि ओमफ्राय हनै बेजों माबा दंसै दा ड्रागन फिथाइफोर दंसै आरोखि जायगायालाय केम्प हिसाबै बिराद गिदिरमोन गिदिरालाय ओमफ्राय दा मा जाबावनो दा जोंनिया गबिन्द चन्द्रआनो जेबो खालामासैना बबेहाय नोंलाय
थादोंना थायाखै बावहाय आवगोलो खननै खनथामसो थानो मोनदों आं सिला सारजों आंजों फैदोंमोन आच्छा थेवबोथ' गोबाव थानो मोनखायाखै दा गोबाव थानो मोनाखै जायखिजाया बरबुरि केम्पनि दिनै माखासे साइडनिखौ एसे खोन्थादों खसा मिसा हाग्रा बंग्राफोरखौ गोदो थानानै थांनाय आंथ' थानो मोनाखै दोनथ'बाय बाय बाय